Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव दा गोबावथार जाबायमोन जबनि आपडेट लाबोया मानोना गोबां बिजियाव दङमोन पार्सनेलाव दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दा नोंथांमोननो मोननै जबनि आपडेट लाबोदों बेनो जाबाय ITBP आरो मोनसेया जाहैबाय जोंहा गोदान साख्रि जरहाटआव बेनो जाबाय NID दा बेयाव मा रोखोमै अनलाइन खालामनांगौ बेनि सायाव नेक्स्टआव भिडिअ फैगोन नाथाय अनलाइन खालामनायनि सिगां बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों बेखौ नायग्रोगोन अके दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानै फैनायफोराबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि जबनि आपडेट मोननो दा जोङो ITPP नि अफिशियेल साइटआव फैग्रोबाय बेयाव फैनानै नोंथांमोना निउसआव फैदो बेनिफ्राय अफिशियेल नटिस बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोङो नायनो हासिगोन लोगोसे PDF फाइल नांगौब्ला डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनानै गासैबो फारि फारि नायनो हागोन दा बे पस्टआ जाबाय लोगोफोर हेड कनस्टेबल एडुकेशन लाइननि दा बेयाव बेखायनो बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों बेखौ नायगोन दा मेल फिमेल गासैबो खालामनो हागोन एबा हिन्जावफोर हौवाफोर खालामनो हायो बेनि लास्ट डेटआ 11 नभेम्बरसिम थागोन दा नोंथांमोना खालामबानो जाबाय जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ दा बे पस्टआ एडुकेशन लाइननि हेड कनस्टेबल ITBP आव दा बेयाव STP एबा ST गैयाब्लाबो आनरिजार्भआव खालामनो हायो दा मेलाव 11 दङ हौवाफोरा देन बेनिफ्राय हिन्जावफोरा दङ 2 दङ आरो लोगोसे ST फ्रा बे UR खथायाव अनलाइन खालामनांगौनो आरो बे भेकेन्सिया बारायगोन होनना बुंदों जेब्ला गोबां एप्लाइ खालामो अब्ला बारायगोन दा बेनि वेबसाइटआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दा लोगोफोर बे पस्टआ नोंथांमोना नुनो मोनदों हेड कनस्टेबल एडुकेशन लाइन नालाय बैसोआ 20 निफ्राय 25 इयार्स नर्मेलाव नाथाय ST हिसाबै 30 इयार्ससिम हागोन आरो बे फरायनाया नोंथांमोना डिग्री फ्रम ए रेकगनाइज इउनिभार्सिटि होननाय दङ एबा नोंथांमोना साइकोलॉजी साबजेक्ट दङब्लाबो जागोन दा जायखिजाया नोंथांमोना डिग्री पासआ बे पस्टआव अनलाइनखौ खालामनांगोन जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ जेबो पार्सेन्ट नाङा दा बेनिफ्राय हाइटआ बेसेबां नांगौनो ST हिसाबै 165 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 155 बेनिफ्राय चेस्टआ हौवाफोरा 80 सेन्टिमिटार आरो एक्सपेन्ड खालामबा 85 जानांगोन नाथाय हिन्जावफोरखौ चेस्टखौ नायनाय जाखाया बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ देन बेनिफ्राय लोगोफोर रानिं जागोन दा रानिंआ बेसेबां दङ जों बेखौ नायनोसै दा बेनिफ्राय मेडिकेल टेस्टआव 6/6 बेनिफ्राय 6/9 कालार भिजन बेखौ नायखायो नोंथांमोना मिथिखागौ देन बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा हाउ टु एप्लाइ होननाय लोगो लोगो डिसक्रिप्शनाव दङ लिंकआ दा बेनिफ्राय फेज 1 आव रानिं थागोन 1.6 खारनांगोन हौवाफोरा 7.30 मिनिट्सआव दा लं जाम्प नोंथांमोना 11 फिट बारनांगोन हाइ जाम्प 3 हाफ बारनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय 1.6 खारनांगोन नोंथांमोना किल'मिटार बे जाबाय 7.30 आव देन बेनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्स खारनांगोन 4.45 आव बेनिफ्राय नोंथांमोनाबो लं जाम्प हाइ जाम्प दङ बेखौ नायना ला PDF आवहाय देन बेनिफ्राय फेज 2 आव रिटेन एग्जाम जागोन 100 मार्क्सनि आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया स' नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन 100 मार्क्सनि बेयाव नोंथांमोना कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम हैनांगोन जेब्ला लेंहरगोन नोंथांमोना थांनांगोन आरो बेयाव पास जायोबा नोंथांमोना गुबुन गुबुन स्टेजाव थांनो हागोन दा सिलेबासआ बेयाव नायना लादो नै नोंथां 100 मार्क्सनि एग्जाम जागोन 2 आवार्स टाइम मोनगोन बेयाव नोंथांमोना आरो एन्सार किसखौबो मोनगोन होनना बुंदों अफिशियेल साइटआव बेखौ आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन जेब्ला होयो जायफ्रानोखि एग्जाम होयो दा नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिबाय जानांगौ बेनिफ्राय लास्टआव डकुमेन्ट भेरिफिकेसन बेनिफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन जागोन बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन थ' बे जाबाय लोगोफोर ITBP नि बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा थांसै फैदो गोदान जब जरहाटनिफ्राय फैदों जों बेखौ नायनोसै स' दानिया गोदान साख्रि बेनो जाबाय NID नेशनेल इन्स्टिट्युट अफ डिजाइन आसाम दा बेनिफ्राय भेकेन्सि फैदों गासै 10 दङ दा बेयाव सोर इलिजिबोल जायो जों बेखौ नायगोन अनलाइन सोलिगासिनो दङ नोंथांमोना मेलजोंहाय अनलाइन खालामना जागोन दा गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिशियेल नटिस बेयाव जों नायनोसै दा लोगोफोर बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन बेखौ आङो डिसक्रिप्शनाव होदों PDF खौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला बेयावनो गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन दा नै पस्टआ बे रोखोमनि दङ ST बेयाव गैया अब्लाबो आनरिजार्भआव खालामनो हायो दा फार्स्टआव एसिस्टेन्ट एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार दङ बेयाव सासेल' दङ आरो सिनियर लाइब्रेरि एसिस्टेन्ट दङ सासेल' दङ बेयावबो आरो एसिस्टेन्टआवहाय गासै नोंथांमोना नुनो मोनदों दा बे एसिस्टेन्टआवहाय 7 दङ थ' बेयाव नोंथांमोना आनरिजार्भआव खालामनो हागोन आरो दा बेनिफ्राय इन्जिनियारिं लाइन दङ टेकनिकेल नोंथांमोना लाइननि दङब्ला बे पस्टखौ नायना लादो सासे दङ दा गासै 3 दङ गासैखौबो लानानै 10 दङ आरो गासै पस्टआ बे आसामाव 10 दङ बेयाव जायफ्रा इलिजिबोल जायो अनलाइन खालामनो हागोन दा बेयाव बेसेबां फरायनो नांगौ जों बेखौ नायनोसै फैदो दा नै बे लोगोफोर अफिशियेल नटिफिकेसन बेयाव माखासे सेलारिबो दङ बेनिफ्राय क्राइटेरिया दङ दा नोंथांमोना अफिसाराव खालामनोब्ला बेयाव डिग्री पासआनो जागोन दा जायखिजाया डिग्री पासआनो जागोन पार्सेन्ट नाङा बैसोआ मेक्सिमाम 35 इयार्ससिम जानांगोन अब्ला नोंथांमोना बेयाव अनलाइन खालामनो हागोन आरो एक्सपिरियेन्स दङबा बेयाव बांसिन चान्सखौ मोनगोन होनना बुंदों बे पस्टआव आरो दा बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांसै फैदो
स' दानिया लाइब्रेरि एसिस्टेन्ट दा बेयाव नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन लाइब्रेरि साइन्सनिफ्राय अब्लानो खालामनांगोन 29,000निफ्राय जागायगोन 92सिम आरो एक्सपिरियेन्स दङबा बांसिन चान्स मोनगोन देन बेनिफ्राय एसिस्टेन्ट दा बेयाव नोंथांमोना डिग्री पास खालामबानो जागोन बैसोआ मेक्सिमाम 25 इयार्स बुंदों दा बेनिफ्राय 25,000निफ्राय जागायगोन आरो नोंथांमोना थ' बेनिफ्राय दानिया इन्जिनियारिं लाइन दङ दा बेयाव जायफ्रा बे रोखोमनि दङ स' नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो आरो लोगोसे पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामना ला गासिबो डिटेलखौ दा बेनिफ्राय जोङो बिनि लास्ट डेटखौ नायगोन आरो नोंथांमोना लास्ट डेटखौ नायनानै जायफ्रानोखि इलिजिबोल जाबाय अनलाइनखौ खालामनानै लाबानो जाबाय दा बे साख्रियाव नोंथांमोना पे खालामनांगोन एग्जाम फिस बेनो जाबाय एप्लिकेसन फिस 250 दा नोंथांमोना 250 बेयाव पे खालामनांगोन अनलाइन हिसाबै एसटिआ दा बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ जोंहा नभेम्बरनि 4सिम थागोन 5थासिम दा नोंथांमोना अनलाइन सोलिनायखौ नुगासिनो दङ दा बे जाबाय नोंथांमोननि माखासे प्रसेस दा गोबाव खालामा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामदो आरो गोबां जब फैगासिनो दङ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन